बिसमुरिनिफ्राय सरलपारा थांग्रा लामानि सायाव एमएलए लरेन्स इस्लारिनि खेंफोरथि। बिसमुरिनिफ्राय सरलपारा थांग्रा लामाखौ अर्डार होसेयावबो अर्डार मोनग्रा मानसिफोरा थाबैनो मावैयाव बेरेखा दोलोआ बायदि बाथ्रा थुनजालायनो खाबु मोनदों। बिपिएफ दोलोनि साफा सानै पार्टी वार्कारफोरा ओंखारना बायदि बाथ्रा बुंब्लाबो रायजो राजाफ्रा मिथिखाजोबसै। बे समाव बिसमुरिनिफ्राय सरलपारा थांग्रा लामानि सायाव रोखा खेंफोरथिजों लोगोसे गाव एमएलए जानायनिफ्राय गावनि बियाबाव मा मावखो बिनि सायाव रोखायै बुंथिदों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। नंगौ, एमएलए लरेन्स इस्लारिखौ गाव एमएलए जानाय लोगो लोगोनो गावनि बियाबनि सिङाव गोग्लैसोनानै थानाय गामिफोराव नायदिंनायजों लोगोसेयैनो रायजो सरकारनि गुबुन गुबुन मावथांखिजों जौगानायनि हाबा मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। थारैनो एमएलए लरेन्स इस्लारिनि जौगालु हाबा मावनायखौ गोबां रायजो राजाफ्राबो गोजोनग्लायनायखौ फोरमायदों एमएलए लरेन्स इस्लारिया। बिपिएफ दोलोआ बिसमुरि सरलपारा उल्टापानि ओनसोलाव बायदि बुंना इस्यु खालामनो नाजादोंमोनब्लाबो रायजो राजाया गाव गावनि ओनसोलाव मा मावदों गासिबो मिथिखाजोबसै होननानै फोरमायदों एमएलए लरेन्स इस्लारिया। बेबायदिनो गोग्लैसोनाय बिसमुरि सरलपारा उल्टापानि गामिफोराव फरायसालि बानायनाय, मोब्लिब सुबिदानि थाखाय सार्भे खालामनाय, मबाइल टावारनि एनअसि बायदि बायदि लामा दालांनि हाबा मावबाय थानायखौ फोरमायदों एमएलए लरेन्स इस्लारिया। रासिम थांनाय जे लामा, बे लामायाथ' गाज्रि। बे समस्थिनि आं एमएलए, बेखौबो जोङो खामानिखौ मावनो हागोन। आङो सरलपारा उल्टापानि बिसमुरिनि रायजो राजाफोरनो फोरमायगासिनो दं। मुख्यमन्त्रि पकिपट बे आसनि बे लामाया जाखांनायनि उनावनो बे लामायाबो जागोन होननानै डिपार्टमेन्टआ आंनो खोथा होबोबाय थादों। बे खोथाखौ आं रायजो राजाफोरनो फोरमायबाय थादों। आरो टेम्परारि भाबै बे लामाखौ रिपेयारिं खालामनो थाखाय बिटिसिनि मानगोनां चिफनो फोरमायनानै जों होदोंमोन आरो बिथाङाबो बेखौ गो एहेडआव मावनो थाखाय मोनसे अर्डार होदोंमोन। नाथाय अर्डार मोनग्रा मानसिफ्रा जि थि समाव मावैनि थाखाय एसे गोहैले खालामदों, जायनि थाखाय दिनै अपोजिसना बायदिसिना बुंदों। बिथांमोना माने सानसे साननै माने जेसिबि लानानै ससे बहाबा एरखुनाय बहाबा एसे एनै थाइसे थाइनै अन्थाइ गारना होनानै बेखौ मोनसे इस्यु खालामनो नागिरदों। खिन्थु बिनि थागिबि रायजो राजाफ्रा मिथियो जे एमएलए हिसाबै मा खालामगासिनो दं। बे ओनसोलाव स्कुल गोदानै गायसननायनि थाखाय बिल्डिं हरदों। बे ओनसोलाव माने बर्डार फान्डनि थाखाय माखासे खामानि मावगासिनो दङ। उल्टापानि बायदियाव दिनै खुनु दिन माने कारेन्टनि थाखाय सार्भे जाफेराखैमोन। दिनै आं डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ लांनानै सार्भे खालामहोदों। बिसमुरिनिफ्राय उल्टापानिसिम लांनांगौ हाग्रायाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ एलाउ खालामा। नाथाय चिरां जिल्लानि रुनिकाटानिफ्राय माने हाग्रा सिंजोंबो कारेन्ट दंफैयो। फ्राय उल्टापानि मोननो थाखाय 2-2.5 किल'मिटारल'सो नांसिगौ, अब्लानो बाहाय कारेन्ट फैगोन। दा बेफोर जायगायाव आङो डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ नायनानै बै चिरांनि रुनिकाटानिफ्राय जे बिसिनि जायगायाव जे कारेन्ट लाबोबाय हाग्रासिमहालागै, बिनिफ्राय जोंनि उल्टापानियाव लाबोनो थाखाय सार्भे बायदिसिना खालामगासिनो दं। दा उल्टापानि सरलपारानि थागिबि रायजो राजाफ्रा मिथियो जे एमएलए हिसाबै आं मा खालामगासिनो दङ। सरकारि बिटिसि सरकारा मा खालामगासिनो दङ। दिनै उल्टापानियाव टावार गैया, बिनि थाखाय डिसिखौ बुंनानै डिसिआ लिरदों। बायदिसिना आङो खालामगासिनो दङ। उल्टापानियाव आरो सरलपारायाव नि थागिबि रायजो राजाफ्रा मिथियो। खिन्थु बिर'धि पार्टि हिसाबै बिपिएफआ बायदिसिना इस्यु दिखांनो नागिरदों। नाथाय बिथांमोना माने जिहेतु गोबाव बोसोर 15 बोसोर सायख'जानाय सरकार हिसाबै दङमोन। 2 बोसोर इन्टारिम काउन्सिल सालायनो मोन्दों बिथांमोननि दैदेनगिरिया। टटेल 17 इयार्स हाय मा खालामनो होदों खालामाखै। बैबार बायदिया मानसिफोरा पलिटिकेल पार्टि खालामग्रा, बिथांमोननि प्राइमारि, बिथांमोननि हयथ' माबा माबि कमिटिफोरनि सासे सानै ओंखारनानै पार्टिनि वार्कारफ्रा दासान्दि बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंलागासिनो दं। खिन्थु आसोल रायजो राजाफोर, बिसोरनि थागिबि मानसिफ्रा मिथिगौ जे मा खालामखो आरो मा खालामनो थांगासिनो दं। जोङो खोब गोजोननाय मोनदों। ओनसोलखौ मोनसे फरवार्ड जायगाथिं लांनो थाखाय जोंनो 1 नाम्बाराव जोंनो कमिउनिकेसन लामा, हान्था मेलानि बेबस्था बे थाथारनांगौ। जों बेखौ दिनैहाय लामाखौ जेरैबायदि जोंनो गोनांथि, जोंनि बे क'क्राझार सोहोरजों नांजाबना थानाय जे बावखुंग्रि हालाम, बिटिआरनि जे बावखुंग्रि मोनसे काउन्सिलनि समस्ति, बे ओनसोलाव जोङो मोनसेनिफ्राय मोनसे जोङो जौगाखां खामानिफोरखौ जोङो मोनबाय थानो हादों। दिनैबो जोङो नैबे एमएलए सानजा क'क्राझारनि एमएलए मानगोनां लरेन्स इस्लारि बिथांनि
नाजानाय आरो बिथांनि खामानि मावनायजों दिनै नैबे मुख्यमन्त्रि पकि पथ निर्मान जे आसनिनि गेजेरजों 6 किल'मिटार 300 मिटार जे लामाखौ दिनैहाय जोङो नैबे MLA दिनैहाय बेखेवना होबाय। गाबोन समफोरनिफ्राय बेखौ आरम्भ खालामसिगोन। बे लामाया ओरैबायदि मोनसे इम्परटेन्ट, नैबे DN रड नाराबारि दाउखिबारि रड जे PWD मेन रडनिफ्राय ओरै कानेक्सन मोनसे हरिनागुरि सरायखला जे मोनसे कानेक्सन रड बियो। आरो आथिखालाव दा हरिनागुरियाव जोंनि BTRनि MCLA क्वार्टार बे लुफुंजागासिनो दङ। बिनि थाखाय मोनसे बे मोजां गोनांथार मोनसे लामा जाबाय। आरो बेहायनो जोङो हरिनागुरियाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि इउनिभारसिटि बेयो जानो थांगासिनो दङ। बेहायबो जोंनि फरायसाफोरनि थाखाय इउनिभारसिटियाव थांनो थाखाय बे मोनसे गोनांथार लामा बे जाबाय। बेनि थाखाय आङो खोब गोजोननाय मोनदों। लामाजों लोगोसे जोंनि बिभिन्न जौगाखां खामानिफोरखौ जोंनि सरकारा खामानि मावबाय लानो थादों। बिदिनो जोंनि सोलोंथाइखौ जौगाखां खालामनो थाखाय दिनैहाय BTR सरकारा मोनफ्रोमबो LP स्कुलफोरखौ जौगाखां खालामनो थाखाय देग्लायनिफ्राय थांनाय बोसोरनिफ्राय जागायनानै रिपेयारिं खालामनाय, रं थिं बायदिसिना माबा मोजां स्कुल क्लासरुम बानायनायजों लोगोसे बाउन्डारि होनाय मोनसे देग्लायबो गोबां दिनै बे लिस्टआव लानाय जादों। फारसेथिं जोङो जोंनि उन्दै जायफोर ICDS होनो अंगनाबादि, बे गेजेरजों जे उन्दैफोरखौ जोङो होनानै बिसोरनि देहा गोग्गो खालामनानै जे सासे राफोद फरायसा खालामनायनि जि अंगनाबादि सेन्टारफोर, बेखौ दिनैहाय जोङो मडेल अंगनाबादि हिसाबै MLA बिथाङानो दिनै थांनाय बोसोराव 11टा, नै देग्लायबो 11टा जोङो मोननो हादों। आरो बे हिसाबै नैबे फालौजरियावबो मोनसे मडेल अंगनाबादिया दङ। बेजों लोगोसे जोंनि जे देहाया गोग्गो जानो थाखाय जे मोनसे दै गोग्गो दै मोनलोंनो थाखाय जे मोनसे बेबस्था मोनफ्रोमबो न'खराव सासे हिसाबै 50 लिटार दिनाव दैनि जगान जे बेबस्था बियो दिनैहाय जोंनि बावखुंग्रि ओनसोलाव मोनफ्रोमबो गामियाव नैबे दिनैहाय मावजानो थांगासिनो दं। माखासेया आराम्भ जाबाय, माखासेया गाबोन समफोर आराम्भ जागोन। बेबो मोनसे बिराद गोजोनथाव बाथ्रा। बावखुंग्रि ओनसोल हिसाबै जोङो बावखुंग्रि हालाम हिसाबै जोङो दैनि थाखाय बिराद जेंना। बबेबा गामियाव दैखर जाया, बबेबा गामियाव खल जाया। दै लोंनायनि थाखाय जोङो गोबां जेंनायाव दङमोन। आङो आसा खालामदों नैबे JJMनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलाव जोङो साफ्रोमबो रायजो राजाया गोग्गो दै मोनलोंगोन आरो गावबा गाव देहाखौ जों गोग्गो खालामनो हागोन, बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। लोगोसे जोङो जोंनि ओनसोलखौ जोङो सोलोंथाइ फारसे, जोङो आबाद फारसे जोङो जौगाखां खालामनो थाखाय सरकारनिफ्राय जे आसनिफोर दङ, जों बेखौ मोनसे उनाव मोनसे जोङो मावलांबाय थागोन, जों बेखौ मिजिंथिनो हायो। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।